दिनैबो बेदर जालायनोसै नै बन्दुफोर बिदिखौ मा होनोथाय बिदि फिन्दाखौ तन्दुरि चिकेन लेग पिस मा होनोथाय बुजिनो मोनला खोन्थाहरलाय मा होनो बिदिखौ जेनेबा फिन्दा बायदि गिदिरखौ जानो सावनानै जानांगौ आरोना खिन्थु सावनानै एकदम एक्सिलेन्ट मोनजायो गोथावनो बरिया मस्ला लगायदो ओमफ्राय बे निमु सिमुनि रोसिफोरखौ होनानै आरो संख्रै बे फानलु मसाला जानो ओरैबायदि गोथाव जायो बे जाहैबाय ओमफ्राय बेयो बाटार सिथाबैनि थाखाय आरोना सिथाबैनि थाखाय होयो आरो ओमफ्राय एसे मोन्दोबा देखायनोसै आरो नोंसोरनो खान्थाल जानो नागिरदों खान्थाल ओमफ्राय बेदर बै उनथिंजाय सावगासिनो दं आरो बेदरा मोनबाय थादों बे जाहैबाय तामिलनाडुनि खान्थाल एसे दिन जाबाय फ्रिजआव सोना दोननायमोन ना गोदै आरोना खिन्थु बहुद गोदै बिराद दाम आरोना खिन्थु खान्थाला बिदिनो बाहेरफ्राव जोंनि आसामावसो बिफांफोराव सिरिलाबायनानै थायो खिन्थु बाहेरफ्राव बेफोर बुस्थुफ्रा गोबां अभाब खिन्थु दाम जोंनि आसामावसो जायानो नायानो गथ'फ्राबो जोंनि बे खिन्थु बाहेर तामिलनाडु बेफोरबायदिफोराव नै दा आं जेनेबा तामिलनाडु थायो नालाय बिसोरनिसो मिथियो आरोना बिसोरनि कालसारफोरखौ जेनेबा दाम ओरैबायदि दाम आरोना थाइसे खान्थालनि दामा 600-700 बिदि जायो थाइसे खान्थाला ओमफ्राय लामाफोराव फानो नालाय जि जालाङो आरो मानसिफ्रा लामाफोराव खान्थालफोरखौ बायनानै लामा गसं गसंनो जालाङो आरोना खिन्थु जोंनि बायदि बे बिफां गैया नालाय बेयाव ओंखायनो गोबां मानसिफ्रा बे फाननायफोरखौ जायो आरोना लामाफोराव फानबाबो जालाङो आरो बायनानै उनथिंजायना बिल्डिं बे बिल्डिं 25 तालासो जागोन खोमा गोजौआ केमेरा दंजोबो आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं एसे लाखोमानाय बायदिसो होदों माने ओरैबो केमेरा दं ओरैबो गासिबो मोनसे केमेरा दं नुहराखै खोमा आन्दाय जादों लानो हाया आरोना जादों भिडिअखौ ओंखायनो लाखोमादोंसो आं भिडिअखौ बेयाव मोनसे खुन्था दं आरोना बिदि आन्दाय जादों केमेराया ओमफ्राय बेवहाय आंखौ भिडिअ लादों ना मा लादों गम मोनाखै आरो बिसोरो ओमफ्राय एसे जल्दि जानानै ग्रिलखौ नायनांगोन नङाबा खामथाबजोबा हामा जागोन खर'आ नङाबा भिडिअखौ ओरैनो ससे बिदि ब्लग लाबोगोन आरो आंल' ससे गावनि सायावल' माने गिदिंनाय मानायफोरखौनो माथो बिदि जायगाबो खोन्थिहैनो हायाना माने ओंखायनो गुसुं गावनि सायावनो लाबोगोन आरो मा खालामो मा खालामा बेखौ ससे होनोसै फेसबुकआव नङाबाथ' ओरैनो थाबाय थानाय जायोना जों समखौ ओरैनो बेकार जों गुबुननि रिल्स नायनायावसो एगारहरो ओमफ्राय जों निजानो जानि बुजि मिथिनानैबो जों भिडिअफोर बनायनो रोङा जों एसेबां सम गुबुननि रिल्स नायनायाव एगारहरोना बिसोरनिफ्राय जों सोलोंनो रोङा दाबो बिसोरबो मा एखे एगारो जों दा नै जानाय लोंनाय एगारदो बिसोरबो बिदिनो एगारगोन ओंखायनो नोंसोरबो जायफ्रा बे रिल्सखौ नायदो नोंसोरबो बे जानाय लोंनायनिबो एगार नों मा खालामदों मा खालामो बेखौ एसे गुसुं बानायना नायगोन बारा गोलाव नङा नायनो बानाय बायदिहाय दा जोंनि बे जानाय लोंनायखौथ' गासिबो नायनो बागैना सानफ्रोमबो ओंखायनो गुसुं रिल्स बानायनानै एगारना होबानो जाबाय गासिबो नायगोन दा बे जोब्बाय ओमफ्राय ग्रिलखौ नायनोसै दायो खामबाय खोमा खामथ'हांबाय आरोना नै एसे रानबाय मस्लाया रानदोंबा एसे मस्ला रानबाथाय बे बाटारखौ होसिगोन आरो बेयाव सिथाबैनि कारने ओमफ्राय सिथाबोना बेयो मस्लाया रानबाय नै गुदुंबो जाबोदोंसै एसे हिट जाबोदोंसै बे हांगारा एसे बारा जाबोदों ना ओंखायनो हिट जाबोदोंसै बेयो जाना नाय नोंसोरबो बिदि बनायनानै सोरबाफोर खानसेसो
मस्ला लगाया आरोना खिन्थु मस्ला लगायालाफानो सावना जाबा एसेबां गोथाव मोनजाया खिन्थु मस्ला लगायबा गोथाव मोनजायो आरो बांसिन पुरा फिन्दायानो दं बेखिनियाव आन्थु फिन्दा बेखिनि दाउ बेखिनि मा होनोथाय बेखिनि खिथुखिनिनिफ्राय बेखौ दानख'ना लाबोदो खोमालै थिं एसे भिउखौ नाय खिथिनानै नोंसोरनो मोनानि भिउ हाउ इज इट मा होनगोनथाय इंलिसबो रोंला नालाय बेनजार आइथिं जोमैखौबो मोजां नुदोंथ' मोनाबा केमेरायाव फायासो सानदोंमोन आं गुफुर जे बिल्डिं बिदि बेयाव एपार्टमेन्ट बनायगोन खोमा न' फानबाय थादों आरो सोरबाफोर बायनोबा बायफैनो हागोन न' ओमफ्राय बेयावबो जागोन खोमा बिराद गिदिर जागा आरोना फ्रि माने न' बनायगोन आं बेयावबो खालि बनायजोबदों माने साया माया खालामबायो नोङो सना आंखौ जों बायदि खामानि मावग्रा मानसिफ्रा सोरथो नायबावगोनरा मोनाब्लाबो नै खारग'आ खामानियानो हाबाब सोरबाफोर अनसायनाय दंबा सिख्लाफोर मेसेज खालामनोब्रा खामानि मावग्रा बाबो उई नाले सिदा था एसे बेदरा गोदोना माने गोलैदोंबा एसे डिस्टार्ब जायो आरोना माबा साइड बागैनो खामथाबबाय थायो ओंखायनो सिदा खालामदो बेखौ बिदि उल्टा पुल्टा सावोबा बिदि मोनगोन ना नङाबा ओमफ्राय ओरैजे रुटि बानायनांसिगोन रुटि 5 पिस रुटिखौ नाना लानोसै बिनि उनाव बनायसिगोन आरो भिडिअखौ माने बेदराबो आंहा मोनहैसिगोन नालाय केमेरा दंलै नङाबाथ' भिडिअ बानायनो हागौमोन केमेरा दंना दायो जोंहा थालाबाय थानाया माने अफ खालामसै आरो रुटिखौ नाना लानि बेदरा मोनहैबाय जोंहा थांनानै गोबाव से घन्टासो लाबाय खोमा बेदरा हांनाय जायोना गोजौआव ओंखायनो सम लायो आरोना भिडिअखौ फोजोबनोसै उनावनो बाराद्राय गोलाव जाहैबाय आरोना जायफ्रा नायदो मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय बिदिनो फिसा भिडिअ ब्लगफोर लाबाय थागोन नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय फल' खालाम हायोबा